गिबियावनो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम फिन जासिहरफिननाय जाबाय। दिनैहाय जोंनि गहपुर बिहार चेनेल बिथाङा जोंनि जायगायाव मोनफैना दङ बिटिसि आव। बिथाङा गुवाहाटीनिफ्राय फैदों। आंनो 30 तारिखआव जिहेतु मोनसे NDFB फोरनि जेलाव थानायफोरनि बिथांमोना मोनसे बैसागु फोरबो खुंनो नागिरदों। तो बावहाय आं मोनसेल' खावलायनो नागिरदों, बावहाय पलिटिक्सखौ लाद्लाया लाफानो सोरबा UPPL आनो जा, सोरबा BPF आनो जा, सोरबा माबायानो जा, जायफ्रा जों खुगाजों लिंजोबनो हायाखै आरो लिंनो हानायाबो असम्भब होननानै आं सानो। दा बावहाय जों मोनसे फांसन खुंनो नागिरदों 30 तारिखआव। बावहाय जायफ्रा अनसुंथाइ हरदों, जायफ्रा बे बैसागु फोरबो फांसन खुंनो नागिरनायाव हेफाजाब बा मदद खालामबाय, बा बिथांमोननिसिम गासैबो बर' रायजो राजानिसिम रोजा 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 थेंक्स थाबाय। दिनैहाय जों जाय दैदेनगिरिफोरखौ लिंनो हायाखै बिथांमोनखौ आं इन्टेलेक्सुयेल होन बा सोरबा सोरबा जायफ्रा गोसो, आं पलिटिक्सनि बाथ्राखौ बुङा, दिनै बिथांमोना सोरबा UPPL नाबोबाबो थांनो हागोन, सोरबा BPF निब्लाबो जेलाव 30 तारिखआव थांनो हागोन। बावहाय लिमिटेड जानानै दङ बावहाय बैसागु खुंगोना मानसिफ्रा गासै बेसेबां जोन हाबनो होयो, बिदिनो 100नि एबभ जा बारनोबो हागौ। तो 100 जननि बारा जुदि हाबनो होयोब्लाथ' मोजांनि बाथ्रा। जुदि 100 जननिबो गाहायाव बा 200 जननि गाहायाव जुदि होयोब्ला एसे जों जेलनि जा नियम दङ बेफोरखौ मानिना सोलिनांगोन। फन लांनो मोननाय नङा बा गुबुन माबा बुस्थु लांनो मोननाय नङा। चेक जागोन आरो चेकिं जागोन, मोजाङैनो गोरायैनो चेकिं जागोन। तो आं बेखौनोल' खावलायगोन, दा जायफ्रा थांनो गोसो बिथांमोना थांनो हागोन। बे मासनि 30 तारिखआवनो आं बेखिनि भिडिअखौनो लाबोनाय जादोंमोन। दिनैहाय आरोबाव मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों। जों बर'फ्राखौ दिनै गुबुन हारिफ्रा मा खालामनो नागिरदों? जों बर' हारिखौ माब्लाबाबो मा खालामनो हाया, दावहाजों फेजेननो हायाखै। बबेबा बिथिङाव होन माबा मोनसे जादों, बावहाय दावहानि खेथ्रआव बर'खौ फेजेननो हाया, मालाबाबो हाया, देरहायो। दा इनडाइरेक्टलिनो जों बर'खौ माबायदिहाय फेजेननो नागिरदों? नैबे जों बर'खौ फेजेननो नागिरनाया बे गेमखौ लाबोदों, बे फैनायखौ नुदों बांलादेशनिफ्रायसो फैनायखौ नुनो मोनदों। बांलादेशआव ओरैबायदि एटेक खालामो गुबुन ट्राइबेलफोरखौ। हमनानै ला जोंनि ट्राइबेल हारिया जुदि मोजां डक्टरनो, इन्जिनियारनो बेफोरबायदि जुदि आइजो जुदि ओंखारदों, अब्लाना बेखौ गुबुन हारिया थाबनो हाबा लायो। हाबा लाखांनायनि उनावहाय मा खालामो, बेनि फिसा गथ' गथाय बिसोरो मा जाहैयो, मालाबाबो बर' टाइटेल हमनानै ला गार' दं, त्रिपुरि दं, बेफोरबायदि टाइटेलखौ मालाबाबो लिरफेरा बिसोरो। दा बे सेम एटेकआ बा सेम अपारेशना, सेम गादबना दोननो नागिरनाया बे बुस्थुआ हजोंनिफ्राय फैदों होननानै आं सानो। दा हमनानै ला जोंनि BTC आवनो, BTR आवनो गैया नङा दङ, जोंनि बर'नि गेजेरावनो गोरों गोरा आइजोफ्राबो गोरों गोरा गोबां दंसै दा। डक्टर फरायनायनो, माबा माबि इन्जिनियार जानायनो, सोरबा IAS फरायनायनो, बेफोरखौ मा खालामो गुबुन हारिफ्रा, बाङालिफ्रा, मेनलि बाङालि दै, बाङालिजों मुस्लिमजों, नों बर'फोरखौ आरो बामोनफोर बिथांमोना मा खालामो, नों बर' आइजोखौ जुदि हाबा खालामनानै लाहैबाय, बोसोरनैनि उनाव गथ' सानैनि उनावहाय बिथांमोननि न'खराव प्रब्लेमा फैयो। फैखांनायनि उनाव मेन्टेलि टर्चार, फिजिकेलि टर्चार बेफोरबायदि खालामहोलाङो। बिनि उनावहाय बैसोर गथ'नि बिमानि बर' आइजोनि गथ'आ माब्लाबाबो नोंनि बर'नो, बसुमतारिनो, नार्जारिनो बेखिनि टाइटेलखौ मालाबाबो लिरा। जों बर'खौ बेफोरबायदि लासैनो नैबे गुबुन हारिफ्रा इनडाइरेक्टलिनो एटेक खालामगासिनो दङ आरो बेफोरबायदिया जागासिनो दङ। जायनि जाहोनाव दिनैहाय जों जायगाखौ बुंनो थाङोब्ला गोबां खोथा ओंखारो। बेफोरबायदि जानायखौ जोङो नोंथांमोनखौ आं दाखालिनि मोनसे भिडिअ हगारदों। जायगा जायगा पइन्ट नायनानै ट्राफिकफोरजों नायनानै थाफा,
अब्लानो आरो बेखौ आं खावलायदों जायफोर इउटिउबार सालायो नोंथांमोना जुदि बेखौ जुदि बरनथारनोब्ला नोंथाङा बर' हारिनि थाखाय बा खस्थ' खालाम हरसे हरनै अब्लानो बै बुस्थुखौ नोंथांमोना प्रुफखौ मोनगोन आं माखासे बाथ्राखौ सिदा बुङाखै ओंखायनो आं बुंदों दिनैनि दिनाव जों बर'खौ माखासे पलिटिकेलि मार्डार खालामनो नागिरदों पलिटिकेलि जों बर'खौ गादबदों आरो बर' आइजो जेसेबां गोरों गोराफोर दं बेफोरखौ गुबुन हारिफ्रा हाबा खालामदों हाबा खालामनानै बिनि फिसा फिसौफ्रा मा जाहैदों दास कलिता माबा सरनिया दा आलि हुसेन ना बायदिसिना लिरदों नाथाय बै आइजोआ सासे खिन्थु जोंनि सासे आबादारि मानसिखौ जुदि हाबा लायोबा बिनि गथ'आ मा थाहैगोन बसुमतारी टाइटेल गुबुन बायदि रोखोम टाइटेल लाहैगोन थ' बेफोरबायदि जुदि जागासिनो दङ आंनि नुहुरनायाव आंनि नोजोराव थ' आं दिनै भिडिअखौ बेखिनिखौनो लाबोदोंमोन आरो जुदि बावहाय माखासे बाथ्रा बुंनायफ्रा जुदि गोरोन्थि जादोंब्ला आंखौ क्षमा बा निमाहा बिखानाय थाबाय थ' लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावहायनो दोनथ'बाय जय बर' हारिनि